दुखुनि बाथ्रा नङा होमबा गोरोबदों बेनो जाबाय माखासे लाइमोनफोरनि लाइफजों दा जियानो जा BTC सरकारनि साख्रि ग्रेड 3 ग्रेड 4 इयुथ्सखौ एबा लाइमोनफोरखौ सरकारा थगायगोन नामा रिस्टार्ट डेट एबा ग्रेड 4 रिजाल्ट आरो टेटनि गुड निउज बेनो जाबाय LPUP 2026 दा आसाम सरकारा साख्रि होगासिनो नाथाय BTC आव थालांगासिनो दा बेनि सायाव जों सावरायगोन आरो MLA इलेक्सन 2026 बेनि सायावबो जोङो बाव सावरायगोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां नायै शेयार खालाम आरो बयबो गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालाम जाहाथे थाबैनो ग्रेड 3 ग्रेड 4 नि एपइन्टमेन्ट लेटारखौ होयो दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा फार्स्टआवनो लाइमोनफोरा गोबां कमेन्ट्स खालामदों जे साख्रि लानानै माखासे थांखियाव थांनो बेनो जाबाय माखासे फेमिलिनि खोथा थायो बा फिउचारनि खोथा थायो नङा होमबा दा बेनि सायाव जोङो कभार खालामगोन दा कैंसलेशन नटिसा फैदोंमोन बेनो जाबाय CSB दा CSB नि सिगांनि बडी मेम्बार्सआ गैला नाथाय CSB गोदान फैसिगोन दा सर्सआव मोननाय बादिबा थाबैनो CSB मेम्बार्स माखासे बिबान गोनांफोरा फैसिगोन इन्टारनेल सर्स मोननाय बादिबा नाथाय 100% बियो नङा दे नाथाय सर्सआव मोननाय बादिबा थाबैनो CSB मेम्बार्स जासिगोन बेखौहाय जेब्ला BTC नि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखादों जे गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो CSB मेम्बार्सखौ होनाय जागोन होननानै बिथाङा एनाउन्स खालामखाबाय थ' बे थाबैनो फैसिगोन आरो बे फैनाय लोगो लोगोसो जोंनि ग्रेड 3 ग्रेड 4 आ रिप्रसेस जासिगोन जेराव थाबथादोंमोन बेनिफ्राय जानाय चान्सआ दङ आरो सबसे मोजां खबरा बेनो टेट स' टेटनि सायाव एपइन्टमेन्ट लेटारा जानुवारियाव फिक्स जाबाय दा मिडिया बुंदों बिथाङा बुंदों जे बर' मिडियामनि थाखाय माखासे फोरोंगिरिया ओरैबायदि खम जाना दङ गुबुन मिडियामनासो माने फोरोंनायखौबो नुनो मोन्दों होननानै बुंदों दा बेखायनो LP आरो UP नि टेटनि रिजाल्टआ थाबैनो फैसिगोन 984 भेकेन्सिया जानुवारियाव नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनसिगोन बेनो जाबाय BTC हिसाबै देन अब्ला ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आ मा जागोन नैबे ग्रेड 4 आ अनलि अरेल टेस्ट जादोंमोन आरो बे अरेल टेस्टनि फाइनाल रिजाल्टखौल' होनांगौ होमबानो गासिबो जोब्बाय आरो ग्रेड 3 आव रिटेन एग्जामा डिग्रीना ओंखारखाबाय जेराव 40 जानायफोरा बाइबा टेस्ट दङ एबा स्किल टेस्ट दङ थ' बिथांमोनखौ लानांगौ बेनिफ्राय साख्रि होनांगौ मेरिट बेसिसआव दा बेखौनो बयबो इयुथ्सफोरा सिगांनिफ्रायनो हास्थायदोंमोन जे जाहाथे मेरिट बेसिसआव साख्रिखौ होनांगौ होननानै दा बेखौनो आसा खालामो दानि सरकारखौबो जाहाथे मेरिट बेसिसआव साख्रिखौ होयो जायफ्रा मोजां पारफरमेन्स होनो हागोन बाइबा टेस्टआव प्लास खालामनानै एग्जामखौ लानानै बिनो साख्रि देन बेनिफ्राय HS लेभेलाव नन टेक्निकेल दङमोन बेनिफ्राय टेक्निकेल दङमोन बेनि रिटेननि रिजाल्ट ओंखाराखै बेबो ओंखारगोन आरो लोगोसे बाइबा टेस्ट खालामगोन आरो नोंथांमोना साख्रि होगोन अलमस्ट 1000नि खाथियाव पस्टार दङ ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै आरो टेटआव 984 पस्टार दङ अके बेखिनि आरो दानिया गुबै बाथ्राया बेसो जे गोबां कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोन्दों बेनो जाबाय गासैबो केन्सेल जागोन नामा होननानै थ' दासिम गभर्नमेन्टनिफ्राय केन्सेलनि नटिस गैया अके जेब्ला CSB आ गोदान जागोन अब्लासो मोनसे रोखा नटिस फैगोन आरो गोबां जोंनि इयुथ्सफोरा आसा खालामदों जे जेनोखि पेन्डिं दंमोन ना थ' बेखौ जाहाथे केन्सेल खालामा माने जेरै दं ओरैनिफ्रायनो रिप्रसेस जानांगौ मानोना टाइमनि खोथा थायो स' बे टाइमा नेबाय थाया अके इयुथ्सनि लाइफखौहाय टाइमा नेबाय थाया जाहाथे जेराव एंगेज जायो बावनो एंगेज जानो लुगैयो बेखायनो जुदि केन्सेल खालामनांगौबा एप्लाइ खालामनांगौ जायो आरो बेनिफ्राय एग्जाम होनांगौ जायो बेनिफ्राय बाइबा टेस्ट होनांगौ जायो आरो गोबां लं प्रसेस जायो अब्ला बेबायदि जायोब्ला 2026 आव साख्रि मोननाया इजि नङा दा बेनिफ्राय मोनसे आरोबाव बिग आपडेट MLA इलेक्सन दङ आसाम बिधान सभा 2026 आव अके बेनो जाबाय एप्रिल आरो मे दानाव दा अब्ला जुदि रिप्रसेस जायोबासो बिनि सिगां साख्रिखौ होनो हासिगोन आरो जुदि बिनि सिगां जुदि साख्रि होयोबा सरकारा गोबां माने पजिटिभ आपडेटखौ मोनगोन पजिटिभ रिजाल्ट मोनगोन आरो इयुथ्सआ बाख्नायगोन जुदि एग्जामखौनो गासिबो जेनोखि साख्रि ओंखारदों बेखौनो केन्सेल खालामनानै जुदि गोदान एप्लाइ खालामनांगौबा MLA इलेक्सन सिगां साख्रि होनो हाया बेयो रोखा मानोना लं प्रसेस जायो दा बेखायनो केन्सेल खालामालासे जाहाथे सरकारा इयुथ्सखौ अननानै एबा इयुथ्सखौ नायनानै जाहाथे इयुथ्सनि खस्थ' खालामनाय स्ट्रागल खालामनायखौ नायनानै जाहाथे MLA इलेक्सन सिगां जुदि साख्रि होयोबा आं सानोखि माने सरकारा गोबां माने सापर्ट मोनगोन दानि कारेन्ट सरकारा इयुथ्सनिफ्राय जुदि आरोबाव जुदि होआब्ला थ' गोबां बाथ्रा थागोन नेक्स्ट लेभेलाव दा जियानो जा जों बयबो गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामनांगोन जाहाथे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ जाहाथे माने थाबैनो रिप्रसेस खालामो आरो लोगोसे साख्रिखौ होयो आरो दा नायदो नै आसाम स्टेटआव ADRनि एपइन्टमेन्ट लेटार होसिगोन DME नि होसिगोन नैबे डिसेम्बर आरो जानुवारियाव आरो लोगो
पस्टआ फैबावसिगोन दा अब्ला आसामाव हाजार हाजार लाख लाख साख्रि होगासिनो दं दासिम टटेल 1,41,000 साख्रि होबाय आसाम स्टेटआव अके बेखिनिखौ होबाय अब्ला BTC आव दासिमबो साख्रिखौ होनो हायाखै अब्ला एसेबां बेक जालाङो दा बेखायनो सरकारा जाहाथे इयुथ्सखौ बुजिनानै जेसेबांनो हायो थाबैनो जाहाथे BTC आवबो साख्रि सोसनबाय थायो मानोना पस्टआथ' मेरला दङ गोबां पस्ट दङ दा सेलेरिखौथ' आसाम स्टेटआसो होयो नालाय बेखायनो जेसेबां हायो BTC आव जोंनि इयुथ्सखौहाय सोसननांगौ दा बेखिनि नोंथांमोना बयबो पेजआवहाय नोंथांमोना गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालाम जाहाथे थाबैनो Gr-3 आरो Gr-4 खौ जाहाथे रिप्रसेस खालामो आरो साख्रिखौ जाहाथे सरकारा इयुथ्सनो होयो आरो दा बेनो नाथाय सर्सआव मोननाय बादिबा केन्सेल जाया एग्जामा एबा केन्सेल जाया साख्रिया बे थाबैनो जाफिननाय बादि खोनादों नाथाय बेसेबां सैथो बेखौ आं बुंजोबनो हाला बाट 100% बुंजोबनो हाया नाथाय सर्सआव मोननाय बादिबा नैबे जानुवारि लास्टनिफ्राय फेब्रुवारिनि गेजेराव मोजां खबरा फैगोन बेनो जाबाय BTC साख्रि दा बेनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो कमेन्ट्सबो नोंथांमोना खालामनो दाबाव